हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ गिबियावनो बराय हरग्रोनाय जाबाय आङो SBB7 इउट्यूब चेनेलखौ सालायगिरि श्री सौरभ बसुमतारी नोंथांमोनखौ आं गिबियावनो बरायग्रोनानै लानाय जाबाय। भिडिअनि मेन थांखियानो जाहैबाय जों गोबां मानसियानो गावजों गाव साधारन मानसिफ्रानो BPF UPPL BPF UPPL बेबायदिनो गावजों गाव बखिलायबाय थायो। मानि थाखाय बखिलायबाय थानो गोनांथि दङ? मानो होनब्ला जों बायदि साधारन मानसिफ्रा बेफोरबायदि सानफ्रामबो राजनितिकनि खोथाखौ लानानै बेबायदि दावराव दावसि जानानै लाब गैया। आरो दा सानजिथ' एकदम ससियेल मिडियानि गेजेराव एकदम नुनो थांगासिनो दङ सासे UPPLनि मेम्बारनो बे मेम्बारा गुबुन आइजोखौ रेप खालामदों, बेफोरबायदिनो गाज्रि जिनाहारि खालामदों मादों होननानै बेफोरबायदिनो गाज्रि आखुनि मा खामानि मावदों होननानै दासिमबो गोसारगासिनो दङ। बैफोरबायदि खोथाया जाहैबाय बेफोरबायदिया UPPLआ बेखौ गभर्नमेन्टआ बेखौ UPPL सरकारा लिडारफ्रा बेखौ खामानि मावनो थिनाखै। बेफोर जाहैबाय बै गावनि आखु, गाव मोननांगौ साजाखौ गाव मोनखागोन बियो। बेहाय जेबो पार्टिनि माबा गैया, बेयाव पार्टिया बेखौ थिनाखै बेबायदि मावनो। बे गावनि मोननांगौ दायखौ गावहा मोनखागोन, गावनि साजाखौ गाव मोनखागोन। बेनि थाखायनो आङो बुंनो सानोदि बेहाय सोरबा गभर्नमेन्टखौ फुनला देरनानै बुंनानै लाब गैया। मानो होनब्ला जों गावजों गाव मिलायनानै थानांगौ। नों UPPL आं BPF बेफोरबायदि खोथाया एनि टाइम फैबाय थानो नाङा। राजनितिकनि लिडारफ्रालाय बुंखागोन दाउब'खौनो दाउखा, दाउखाखौनो दाउराय बेफोरबायदि होननानै बुंखागोन। नाथाय जों बेफोरबायदि खोथाफोरखौ लानानै बिसिनि नांलाय खमलाय जेखि बुंलाया मानो जों पाब्लिकआ बाहाय हाबखावनानै जेबो बुंनो नाङा। बिसोरो गावबा गावनि मासिखौ गाबथानानै लाखिनो थाखाय माबानो थाखाय सोरबा मासिखौ सेफिनो थाखाय बिसोरो उल्था पाल्टा नांलायलायबाय थाखागोन, जावलायलायबाय थाखागोन, नंगौखौबो नङा बुंबाय थाखागोन बिसोरो। नाथाय जों बेफोरबायदियाव बारा बेफोरबायदिखौ खोमा होनो नाङा। जों पाब्लिकआ पाब्लिकैनो थानांगौ। बारा राजनितिकनि गेजेराव गाज्रि जों ससियेल मिडियानि गेजेराव कमेन्ट होनानैबो लाब गैया। सोर मा मावदों सोर मा मावाखै, सोर खुगाजोंल' बुंदों सोर खामानिखौ मावदों बेखौ जों पाब्लिकआ नुगासिनो दंखायो। जों इलेक्सननि समाव जायखौ मोजां मोनगोन बेनोनो भटखौ होनांगौ। नाथाय जोङो दा एनि टाइम जों पलिटिकेलनि माबायाव बेबायदि गोलैनानै थाबाय थानो नाङा। गावजों गाव जों एना एनि सानलायलायनायखौ जोङो बिदिनो हाथाय बाजाराव थांलायलायबाबो बियो UPPL बियो BPF होनलायलायनानै जों गावजों गाव बिदिनो बुंलायलायनानै गाव गावनि गोसोखौ दुखु फोनांलायनो नाङा। मानो होनब्ला जोङो जोंनि संसार जानायाव एनि टाइम बेबायदि खुगा बिजौआव UPPL BPF बेफोरबायदिखौ लाबोबाय थानो नाङा। जाय मोजां मावदों बेनोनो जों उनाव भटखौ होगोन, बेफोरबायदि गोसोआव साननानै गावबा गावनो माबाखौ साननानै लानानै थाबानो जायो। जों बर' हारिया मानो गावजों गाव दासिमबो गोरोबलायनो हाया? माब्लानि समाव गोरोबलायनो हाबावगोन? जों बर' हारिया दासिमबो मानो गावजों गाव नों UPPL आं BPF बेबायदियाव मानो दासिमबो थाबाय थानांगौ? दिनैसिमबो गोरोबलायनो हानायनि लामायावनो माथो नुहुरा? माब्ला गगोन जेलाव जोबनानै दोनजानाय बर'नि बिर जोहोलाव NDBफोरालाय? जों गासैबो सुबुं माहारियानो गासिबखौबो मोनथाय दङ। नाथाय जोङो इलेक्सनखौ ओरैनो थुवाखै, इलेक्सनखौ जोङो ओरैनो होआ। मानो होनब्ला जों गोजौआव गासिबो बर'नि समस्याफोरखौ थांनानै रायलायहैनो हानायनि थाखायसो जोङो इलेक्सनखौ होनांगौ जायो। नाथाय जोङो देरहाहरसेयावबो जोंनि गासैबो फारफ्रोमबो माबायावनो गासिबो जों साक्सेस जानायखौ नुहुरनो मोनाखै। मानो होनब्ला जोङो राजनितिकनि लिडारफोरखौ जोङो फंसेब्लाबो रायलायनानै एबा बुंथिनानै होनायनि गेजेरजों जोङो रन्जन दैमारि सारमोनखौ बख'नानै लाबोनायखौ जोङो आसा खालामदोंमोन। नाथाय जोङो दिनैसिमबो नुनो मोनाखै। जेखियानो जाया मानो जोंनि नै दा खुंथाय गोहोआव थानाय सारमोनखौ आं खावलायहरनो नागिरोदि जोंनि सार रन्जन दैमारिखौ थाबैनो नाजाथाबनायनि गेजेरजों सारमोनहा फंनैसो रायलायनानै एबा हेफाजाब होनानै बख'नो हायोबा सारमोनखौ गोजोननाय थागौ। बेनि थाखायनो आं सारमोननिसिम गुरैयै खावलायहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे जोंनि पाब्लिकफोर एबा जोंबायदि साधारन सुबुंफ्रा गावजों गाव UPPL एबा BPF सानलायलायनायखौ ज्राब गारनानै गोरोबलायनानै थायो। मानो होनब्ला जों गावजों गाव बेबायदिनो नांलाय खमलाय जानो नाङा। हेल' लोगोफोर, दिनैनि भिडिअखौ आं राजनितिकनि सायाव बानायनाय जाबाय। मानो होनब्ला आं रावनिबो पार्टिनि जानानै बुङाखै, आं गेजेरनि जानानैसो बुंदों। मानो होनब्ला जोङो गावजों गाव गोरोबलायनानै थानांगौ, बेनि सायाव आङो फंनैसो बुंनाय जाबाय। नोंथांमोनहा भिडिअनि गेजेराव माबाफोर गोरोन्थि बुंनाय जाफ्लांबायदोंबा आंखौ गाज्रि मोननो नाङा, निमाहा होबानो जाबाय आरोना। स' लोगोफोर, दिनैनि भिडिअआ एसेनोसै। नोंथांमोनहा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, शेयार, कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। बिदिनो गोदान भिडिअ लानानै फैगोन आङो।